दिनै दंफैयो आङो चिरां जिल्लानि रानिखाथायाव दा बेयाव मा जादों नोंथांमोनाथ' ससियेल मिडियानि गेजेरजोंनो नुखाबाय दहाय फुङावनो फैगौमोन आङो मानो होनब्ला गामियाव हाबा थानाय हिसाबैहाय आं सफैयाखिसै थेवबो आं दायो सफैबाय ओमफ्राय माबायदि डेमेज जाखो एबा माबायदि आर्मसफ्रा मा नुकसान जाखो बेखौ आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायलांनि नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां अब्लानो गासैखौबो नुलांजोबगोन दा आङो मेन जायगायाव सफैबाय नायलांनो हागोन बे जाथाया जेनेबा फुंनि खैथासोनिफ्राय जायामोन ओरैनो दा 9टा साराय 9टासोनि गेजेराव जादों ओमफ्राय जेनेबा मा खेत्रनिफ्राय बेबायदि जाबोदावा जेनेबा जानाया जाहैबाय मैया जइन्ट पेट्रलिं डिउटि थांदोंमोन नालाय डिअखौ रेन्जार गासैबो चिरां डिभिजननि जेसेबांनाखि रेन्ज अफिस दं गासैबो स्टाफखौ लानानैहाय जइन्ट पेट्रलिं डिउटि थांनायावहाय गोदानै सानथाम सानब्रैनि आगोलसो हादान एवनानैहाय प्लास्टिकनि न' खोंनानै थानाय नुदों आच्छा बेखौ नुनायखाय मानो दानदों होननानै बिसोरखौ सोंनो थाखाय लाबोनाय जादोंमोन रेन्ज अफिसाव ओमफ्राय लाबोबाय नालाय माखासे नियम थायोना सोंनाय फिननाय खालामनानैहाय मेडिकेल खालामना हगारफिननायनि मोनसे प्रसेस थायो नालाय जोंनियाव बेबायदि जोङो हगारफिनगोन बा माबा मोनसे मायाव मिमांसायावहाय मानाय जागोन होननानैहाय बिसोरखौ बुंनानै मेडिकेल खालामनानै उनावहाय हगार हरनो होननानैहाय दोनदोंमोन आरो बे समावनो बिसोरो मा सानखो बिसोर दस्रा रोखोम सानबाय मैया मोनायावबो बिदिनो फैबाय गाबोन फैदो होनना दाहाय लांदो होनना बुंनायाव बुजायाखिसै दिनै फुङाव फैनानै बिदि खालामबाय आरो ओरैनो गारिया गंबेसेसो खामखो ओरैनो गारिया ओरैनो डिपार्टमेन्टेल गंनै ओमफ्राय प्राइभेट स्टाफनि गंब्रै ओमफ्राय डेमेज जानाय बहुद दङ देखायनाय सावनाय बाइक टाइक बेफोरखौ दाबो बबे सोरनि मोजाङै मा जायाखै जेनेबा ओमफ्राय आर्मसफोरखौबो माखासे आर्मसाथ' सावजोब्बाय जाहैबाय बे गंब्रै गंबासो आर्मसखौ सावबाय माखासेखौ आं बुंनो हानाय नंला मा जानानै दं हिसाब मोनाखै ने ओमफ्राय दुखुनांथाव बाथ्रा दा गोबां डेमेज जाबाय जानायाथ' नुखाबाय ओमफ्राय मानसिया माबाफोर खुनिफोर जादों नामा दा ओरैनो मानसियाथ' बे अन्थाइ खुला खुलि मानायावहाय सानै साथामसो आघात जादों सोरनाबा खर'आव नांबाय सोरनाबा आखायाव नांबाय सोरनाबा खावलायाव नांबाय बेयावबो सावदों आरो गारिखौहाय नै फुरा साफा सावना गालांबाय नै बेबायदि खामजोबखादों नै साइकेलबो दंमोन दा बिदि आरोखि गारि गंबेसेसो माबाखोथाय गंबा ने बे गारिया गोदानमोन ने आच्छा दा बेथ' फरेस्ट अफिसमोन ने आयो बिदि जोबखानाया मानसिफ्राबो आरो वाल बानायनानैसो खारनांजोबखादों माने गावखौ बासायनो थाखायनो जोङो बारलांनांदों दा बेबायदि आरोखि ने ओमफ्राय माबा माबिबो लांदों नामा बिसोर लांदोंमोन ओमफ्राय लानानै सावदों आरोखि ना बिसोरो बिदिसो जाहैबाय ना होमब्लालाय मानसिया ओमफ्राय दा माबाफोर जखम जादों नामा सासे खर'आव नांजादों बिदिनो सानै साथामसो आरो बिखुङाव बुजादों आरोखि ना ओंखारनो हास्लाबैयाव बिदि जादों दा नैबे आर्मसफ्राखौ सावदों जाहैबाय ना सिङाव नायजागोन नामा एसे डेमेज जानायफोरखौ दे बिदिला नायनि आदा बेफोर बे बाइकमोन ने स्कुटिमोन नै बिदि सावजोब्बाय ने फुरा सावनानै दोनजोब्बाय नै दा नै बे गैजोबखालि आरोखि नैबे बुस्थुआ नै साफा बेवहाय जोबखाबाय ने नै ओरैहायबो नै गारिया फुरा बेयावबो नै आं एसे ओरैहाय नायनि सिङाजों होद आरो नै बथल गोबाय गोजा बौगोनसो नै मथा मथि साफा आरोखि आं दहन फैगौमोन माने आं सटनाव जेबो नुफैयाखिसै नोंथांमोना सिगांनि भिडिअफ्रा नुखाबाय ओमफ्राय गामियाव हाबा थानायलाय बे हिसाबै सफैयाखै आरो नङाब्ला नाजागौमोन आंबो एसे फैनोहाय दा बेबायदि डेमेज जोबसै आरोखि ना फुरा जेबो बुस्थु गैला आरोखि नै बेफोरबो साफा बुख्रेबजोबखाबाय दा बेबायदि आरोखि नै मथा मथि सेस डेमेज आरोखि नै सेस मथा मथि साफा खानाया
जेबो बुस्थु गैखा ए नै गैलायलै मथा मथि सेस दैयावबो ए बथला बगोनलै ग्लास गोजा नै बगोन नै ए आरो नै फुरा बिदि आरोखि गारियाथ' गारिखासै नै खामजोबखाबाय आरो बेयावबो बेयाव उन्दुयोमोनदां नै फुरा डेमेज आरोखि नै दा बेबायदि आरोखि साफा नै गोजौआवबो साफा जाजोबगोन मथा मथि आं गोजौआव थांनि नायलांबाय थानो हागोन माबायदि जादों मथा मथि गोजौआव नै गोजौआवथ' माबायाखै होनदां आं गाहायावनो नायनि मथा मथि जेबो बुस्थु गैला आरो सेस नै दा बिदि आरोखि আৰু এই দৃশ্যটো দেখুৱাইছোঁ ভাঙি ছিঙি আচলতে শেষ কৰি পেলোৱা হৈছে ফৰেষ্ট অফিচৰ मथा मथि आर्मसफोरखौबो सावनानै गालांदों आरो गारि अग्निसंযোগ কৰা হয় नै गारिया साफा सेस गारियाबो खामजोब्बाय आरो नै बेलथायजोबखादों नै फुरा नै बेबो दा भाग्य दं मानसिफ्राथ' जेनेबा खारनानै गबाय खारनाब्लाथ' गिनांगौमोन दा बिदि आरोखि दा बेबायदि आरोखि আৰু মাতো জনাইছোঁ সাংবাদিকৰ গাড়ীও नै फुरा बिदि जाजोब्बाय आरोखि नै सलाराबो साफा बुख्रेबजोबखाबाय नै बेलायबो सलारमोन नै गैला साफा बुख्रेबजोब्बाय आरो नै नै बिदि आरोखि दा आंबो एसे नायफैबाय नै बिदि दाथ' फुरा प्रसासननिफ्राय सिकिउरिटि फैजोब्बाय आरो माने दा गैथ'ले आरोखि दावरावआ जाथ'वाखिसैमोन जानायाथ' दा बेबायदि आरोखि नैबेयावबो बाइकआ साफा जाखाबाय नै नै नैबेनो लामाया सामथाइबारिजों दावखोबोनानै बे गारिया गारि थांबाय जाहैबाय दा फुरा जेरैबो माबाजोब्बाय आरो बेंनानै थाजोब्बाय प्रसासननिफ्राय दा बिदि आरोखि नै ओरै गोजौआवबो फुरा बुखाजोबदों ने आदा ने गोजौआवबो ने दा आं एसे गोजौआवहाय नायनि माबायदि डेमेज जादों मथा मथि जेबो बुस्थु गैखालायनोलै ओंखारगौखाद्रा नै सेस साफा नै नै नायजायालै होस जेबो बुस्थु गैया नै डेमेजजोब नै फुरा नै सेस दा बिदि आरोखि नै दा बेखौनो आङो नोंथांमोननो मोजाङै देखायबाय माबायदि मा जादों माबायदि डेमेज जादों नै मथा मथि साफाखा आरोखि जेबो बुस्थु गैखाया नै मोनसे रुम दं साफाजोब आरो मथा मथि जेबो मोनसेबो बुस्थु मोजां गैला आरोखि दा बिदि ओमफ्राय आङो नोंथांमोननोहाय भिडिअनि गेजेरजोंहाय देखायबाय माने गोबाङानो नायनो एक्साइटेड जायो नालाय माब्रै जादों माब्रै जायाखै बे हिसाबैनो आं एसे भिडिअ लानाय जाबाय आरो रानो डेमेजजोबखा गोजौआवबो ओमफ्राय बैथिंजाय नङा दा दाना हौरैबो
पार्सोनाल माबायाबो एक्चुअली गोबां दं पार्सोनाल रुम दङ सेस एक्चुअली प्रथमाव मा जाग्रामोन आदा जेनेबा जाग्राया माने मैया माने हादान एवदोंमोन नालाय औ बे हादान एवनायखौ माने हमना लाबोदों मोजाङैनो अ आच्छा आच्छा लाबोनानै आरो हगारफिनदों मोजाङै मोजां औ दा बे माखौ दा बेबायदि दा बिदि आरोखि नै दा माने निस्सय खोनाबाय हाग्रा दानस्रांनाय जेरै हाग्राफोरखौ दानस्रांनायखौ नुनानै आयेन बेरेखा दानस्रांनायखौ नुनानै फरेस्ट बिफाननिफ्राय हमना लाबोदोंमोन जाहैबाय ओमफ्राय दा नै बिनि पारपसावनो नैबे साफा आरोखि दा न'खौ नै ओरैजोंबो जानांगौ आं एसे नायनि नोंथांमोनाबो नायलांफानो हागोन आरो ना नै फुरा बेबो आरोखि साफा जोबखानाय बेबो गारियाबो नै ग्लास थास बुफायजोबखाबाय नै गैखाले जेबो बुस्थु नै ओमफ्राय आं नैयावहाय देखायबावनि मा नै फुरा जोबखा आरोखि मोनसेबो बुस्थु गैया नै आयै अन्थाइफ्रा बेफाबा गिदिर दंफैनो सयथि बैजों नांजानांगौला मानसिया थाखानायमोन माथो नै होद दा बेबायदि आरोखि नै हा मथा मथि नै ओरै गारि थारि बुख्रेबजोबलाबायलांजोबदों नैयावबो नै बाइकआ बेलाय नै मथा मथि साफाजोब आरोखि मोनसेबो माबा गैया नै एकदमबारे नै सेस साफा इयावबो नै बेबो साफाखा इयावबो नै लाय नै एटाव सेस ना ভিতৰত ভিতৰত দিয়াও नै जेबो गैया नै फुरा नै सावजोब थोद डेन्जार जाखादों खिन्थु नै बिराद फायरिं गुला गुलि दहायथ' मेन सर्टआवहाय आंथ' फैनो हायाखिसै माखासे माबानि थाखायनो नै मैगं थाइगं बानलु संख्रि साफा डेमेज मथा मथि साफा नै सेस दा बेबायदि आरोखि